बे जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय जों दिनै आरोबाव बे नलबारि जिल्ला गोदोनि नलबारि जिल्ला दिनैनि बाक्सा जिल्लानि बाङालिपारा गामियाव फैनानै जोङो सासे गोख्रों फावखुंग्रि बासन्ति ब्रह्मखौ जोङो मोगा मोगि लानानै गांसे आर'नाइजोंनो मान बावनो हानानै जों जोबोद खुसि मोनदों। जों आसा खालामो जोंनि समाजाव बासन्ति ब्रह्मनि मुङा सासे गोगोम फावखुंग्रि महरै सिनायजाबाय हाथों, मिथिजाथों। जोङो मालाबा जों बावलांनाङो, बेबायदिनो बावलांगोनखौ साननानैनो जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमा जोङो जेराव मोनो जेनुइन खोथाफोरखौ लानानै जोङो बेबायदिनो मोगा मोगिफोरखौ लायो, बेबायदि हाबाफारिखौ लायो। जोबोद गोजोननो मोनबाय। दिनै बासन्ति ब्रह्मआदि सासे जोंनि फावथिना मुलुगनि सासे सिनायजानाय फावखुंग्रि, बिथांनि जिउ बिथुनाव बिथाङा उन्दैनिफ्राय मा रोखोमै थियेटार मुलुगाव एबा नायजो आफादाव मोनफैनाय बेखौ जों गुदि फारि जोङो सोंनो नाजागोन। जों गिबियावनो नोंथांनि सेराव जोंनि सिबिनायखौ बावग्रोबाय। नोंथाङा मा समनिफ्राय बबे समनिफ्राय नोंथाङा फावथिना मुलुगाव आगान होजेननाय? गिबियावनो नोंथाङा आं गिबियावनो बाङालिपारा अनफावरि आफादाव हाबनाय जाबाय। बाङालिपारा अनफावरि आफादाव नोंथाङा मा फाव लायोमोन? रांखिनि पाठ खालामोमोन। रांखिनि पाठ खालामोमोन। बिथाङा फावथिना मुलुगाव गिदिं बिथाङा सावथुन मुलुगावबो बिथाङा जायगा मोनदोंमोन नामा? सावथुन सिनेमायाव फाव लादोंमोन नामा? इ मोजोमसे अननायाव। बबे मोजोमसे अननाय? गुवाहाटी खारगुलिनि माला दैमारिनि फिल्म प्रडाक्शननि मोजोमसे अननाय सावथुन नायजोआव नोंथाङा रल लादोंमोन। मा रल लादोंमोन बेहाय? माबा कुटिना कुटिनिनि फाव लादोंमोन। कुटिना बरिया।